थाइसा सासेयानो अमरपुर सुक्सीमागो चिनी मताई कतर बाबा गरिया बियाक्रै हि तंमनि न ताकलाय कल्याणपुर मयालो तलांजाक सिनाय जे जमातिया हि खागै तक 435 बोसोर कामनि तेलियामुरा होना आयं एरिया न कल्याणपुर मयाल जमातिया बंगमा तंमदिगी वाच्छफानो उमताई खेरफां सावगिया खता गेवां सावलायमा बिसिंतै फायदि ताबौफानो आसक 435 बोसोर कावैबा वाइसस आयं मताई खेरफां रहगै आरो फुजा खायने लेसिनाय हिनैबो रहलायखता मताई तो ताक तलांगे ख फाइनाय बिसकांनि माग मासेनि 10 तारिख अंके जे मताइनि मानै खुनै जे मताइ मखां दंमोनि बखरक दंमोनि जे दंमोनि न तलांलायबाय तेनायता गड जुं तलिबो होनो वक्सिमालंबो होनो मताइ सेजाकमनि सुक्सिमालुकुनि सिनि गरजनतिला तथा वक्सिमालंनै सिनि बायखौ जतनो कल्याणपुर मयालनि बरंगनां गया पद जमातिया बनो लेना रवै बरंगनां अनंत साधन जमातिया गर्जुन तलि बा वक्सिमालं कल्याणपुर मयाल बरंगनां अनंत साधन रयजाखा আর চিনি বাবা গরিয়ানো সুকসিমা কামিনী ইয়াং কল্যাণপুর ময়ালনি গর্জন তলিব যখন সেনাই মাঘ মাসের 9 তারিখ কোথনাই 10 তারিখ অঙ্কাখেনো जों बाबा गरियानो जों आयां तलां थांलायनाय हानि बाङै जतनो जों रेडि मा थांलायनाय ब नियमनि मतेनो जों बनो मा सालायनाय असो सावैनो आं